Ini मैगं हागासिनो दं दिनै लिपसिकानि माबानि मा होनो ओंखाम दौनायनि र' थांगासिनो. Hello everyone, good morning. Welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दिनैहाय आइ बिखुनजोमोननि माने फिसौनि ओंखाम दौनाय दं आरो ओमफ्राय फुंनिफ्रायनो दिनै खामानि स्टार्ट जागासिनो दं एसे माने गोबां मानसिफोर लिंदों बिस्रा ओमफ्राय मैगं हागासिनो दं दा ओमफ्राय आंबो दसे मैगं हाना हैफानोसै आरो मर्निं टाइम ओमफ्राय स' मोखां सोखां सुनानै मैगंखौ हाना होनोसै ओमफ्राय स' बिदिब्ला फैबाय थादो सोर सोर मैगं हादों मा मैगं हादों नोंथांमोना आं दिन्थिनि आरो दख'नाल' गानना फैदों मैगं हानो आंबो मानो हाखांबायानो बान्दा कबि पटल टमेट' हाखांबायानो दे नै माला लिपस्टिकआ दिनै ओंखाम मोनजासिगोन माबायदि मोनदों राने हो माबायदि दिनै पाटसेनिफ्राय मोनजासिगोन बे जानो खालामबाय थायो जों जाबाथाय मोनजासिगोन आरो दिनै माखा हाबावनो आंलाय गैलानो माथो मोखां सुनोसै आं होनबालाय मोखां सुवा हाखांजोब्बायनो आं हाफैगौ माने फैदो लन्जन नोंखौनो बम नोंथिं नोंखौनो बम नोंसै सिका ओरै नालाय ओरै लिपस्टिकआ नै हे दिनै ओंखाम मोनजासिगोन जानो खांबाय थानो नोङो बिमा स्कुवास लाब्राफ्रा मा जोगोनार मुला ओमफ्राय स्कुवास ओमफ्राय पटल बान्दा कबि आलुखौ साला फन लेमबाय बिसोर गोसोम जाजोबलायनाय दे दा मोनजाबानो जाबायहाय ना मा बुङो नै जोंना मावफैखाबाय सासेया हाफैखादों आं हाबाबो सोलिबाय हानायखाय मोनजासिगोन आरो दा संनो साराय बोथोरा दिनै जि हाहांसो जाबाय लिपसिनि ओंखाम दौनायाव नै दायो साहा फैबाय इमान फुल होयोना सोरबा दे जागोन दा हमनोनो जायगा गैयाब्रा सामब्रामखौ हानो मोनबाय आरोखि आंनो आखाया नै आंनाबो गैला गोसो थोआ साननाय नै दाना आखाया गोसोम जाजोब्बाय सामब्रामा जाबाय नै आंना दासो मालाय गाइखेर साहा लोंखांजोब्बाय गाइखेर लोङा नालाय मालायनियाबो बेयाव संख्रि नाङाखै साहा लोंग्रा संख्रि जानानै सुहैगोन दे फैबाय था होमबा फै मैगं हानाया जोबथ'बाय दा संनाय खावनायखौ देखायनोसैलाय दसे मैगं हानाया दायो न'आव ओंखाम एसे जाना लानोसै आरो लोगोफोर लोगोफोर नै थालिर गोमोन लुथुर बिमा लाबोन आयौ मोनाखैनो माथो माखौ जागोन दा थाइसे मोननायखौ जागोन ओइ मोनदो नैबे मोनदो लाबो जानबा मोनबावनांगौ मोनबावनांगौ नै होमबासो गोदै जागोन गैला गोथांखौ मोननैसो एवना जानो हागौमोन
Cingjai muduful bibar ewnai आलुजों वाव स लोगोफोर बेनो जाहैबाय जोंना नै ना खर' ना खि बैस्रानि जि गोथाव मेजेम ओंखारफुबाय मोनबाय जानोसै दा ओंखाम एसे जाना लानोसै ओमफ्राय नै बिथिं मुदुफुल बिबारजों आलु एवदों लुथु बिमाया ओहो मोदोमबाय लुथु बिमा जानोसै ओंखाम लोगोफोर दायो जाना लानि मुदुफुल बिबार साम' लादाय हरनि एसे आंनि ओमफ्राय नैबे ना खि ओमफ्राय ना बाथोनबो दं आरो बाथाय नों आंनि खाथियाव थायाबा गोजोना आरोखि ना जा ना खिखौ जानानै नायनोबा नानि मेजेमसो आरो ना आसलथे नानि मेजेम गुदुंथार जानो नों दौना हरनि आं दाना ओइसानो जाजोबगोन जिबिगोमोन ओइसानो नायना फैनो दे बिराद Oh iya wakin namai. Berat. Wah. Kesari segan nama. Woi Fatih, saya lai. Kang. Nih okan faibai nih. Oka. Mayo. Nabilahi alo. Kali. Hati yang ke. Oma. Wow. Đây oma bạn này cái nơi này. Wow. Dia kan saya itu. Oh, khi nào thôi. Onkam dौबाय मालाय. लिपस्टिकाखो. लिपस्टिकाखो ओंखाम दौबाय. दिनैसो बिदि मोखां नुफेरदां ओंखाम दौनाय. बिमाया ओंखाम दौदों. Mas ada tulis. संनायखौ भिडिअ लानांगौ नामा आङो? अमा बेदर बियो? अमायावल' थलथब गलांनाङा आंनि फना दा. गोरान खालामगोन आरो नाखौबो दहायसो देहाय गोथावथार सयथिबो दालियाबो
Kata बनायथारगोन जोङो आगैनि हाबाया आरो बोथियाना दंसै जा नै दालियाव हालदै बारा मस्ला जादों ये मस्ला मस्लि होनायखाय इदि नुदों ओंखाम दौगासिनो मालाय ओमफ्राय संनायखौबो एसे लाबबाय आं गोथाव गोथाव संगासिनो दं मिथु टमेट' ना अमा बेदर दालि ओमफ्राय बिमाया ओंखाम दौबाय ओमफ्राय बांद्राय गोलाव लायासै आं बांद्राय गोलाव लाबाबो नोंथांमोनाबो ओमफ्राय खाथियाव थानायानो बिमा आरो बिफाखौ मालाबा देखायगोन र' ओमफ्राय दा मिथुआ दासो दुगैखांदों ओमफ्राय आंबो दसे रेस्ट लानो होननानै न'आव फैबाय दाहाय थांफिनसै लोगोफोर दायो जोङो गिफ्टखौ हैनोसै दाखालि बायना लाबोनाय गस्लाखौहाय आगै लिपस्टिकानो ओमफ्राय मोनसे बुस्थु आरो मैया प्रिमियार श'आव थांदोंमोन नालाय एक्चुअलि दिनै सानडे हा बे भिडिअखौ खिन्थु आङो मेबि टिउसडेफ्रावसो नागारनाय वेडनेसडेफ्राव बा दिनै मा बार सानडे बा वेडनेसडेफ्रावसो नागारनाय जागोन आरो बे ब्लगखौ हा ओमफ्राय दिनै नै मेमा साथा मोनसे गिफ्ट होदों आरो मालाबानो होदोंमोन गिफ्टखौ ओमफ्राय अनजिलि मेमनाव दंथ'योमोन आरो ओमफ्राय स' थेंक इउ स' माच रजनी मेम जि मोजां साथाया जोंनि थाखाय माने बिराद इम्परटेन्ट आरो बियो अखा सान्दुं गासैनिफ्रायबो जों बे साथाखौ लायोबा बासिनो हायो स' बिनि थाखायनो थेंक इउ स' माच साथा गिफ्ट होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे दंबावो र' बेजों लोगोसे मा गिफ्ट होबावदोंथाय मेमा नायनि र' जाबाय नामा वाव जि मोजां मोनसे ब्रेसलेट ना माला अ माला गिफ्ट होदों गाननोसै नामा मालाखौ मिथु ओमफ्राय नैबे खेरा आरो स्टननि मोनसे मोजाङानो जाबाय आंनि थाखाय आं बे सिम्पोल गाननो मोजां मोनो नालाय ओमफ्राय बेखौहाय गाननो नायनोसै अ आखायाव गाननाय गोदोनायाव खालामनो हागोन नामा वाव मोजांथार नुदोंहाय मालाखौ मोजां नुदों ने नायलाय खोमायाव गानलालै ब्रे ब्रे नुद्रायगोनदां नै मालाखौ माला माने मालायानो आखायावबो गानजागोन ब्रेसलेट गिफ्ट होदों बे साथाखौबो गिफ्टखौ हैनोसै ओमफ्राय रजनी मेम होनाय मालाखौ एसे गानदों आं नै मालाखौ होना फैनोसै गिफ्टखौ ओमफ्राय दा ओंखाम जाबा थांफिनसै जै दुस्थ' खालामबाय बिमानो एरबाय आं आजा मिथिबाय बिमानो एरखागोन आं सिमिबोरो घाग्राखौ खुलिबाय मोजां नुथारदोंमोन माथो घाग्राजों जिरायना जादों नै बुद मोनजासिगोन बेयावनो होदो दे जागोन दे Halo. Oh. Iya, alai lano. Sipun jadi ada kok. Dano arep amun jaba. Abun je bagi aja kita. Tata. Sulang. Lutul mai bujana. Kribu deh ini. Kribu deh. Agun. लोगोफोर बिसानावहाय बुजाना फैबाय ओमफ्राय केक ओमफ्राय गाइखेर साहासो होदों बिस्रा पियर गाइखेर साहा ओमफ्राय गाइखेर साहा लोंबाथ' आंहा हेल्थआ प्रब्लेम जायो नालाय मिथुआ आंखौ साहाखौ लोंनो होआखिसै ओमफ्राय दा बियो गावनो आंनो लाल साहा फुदुंना होसिगोन चलो पायकक Ini kentai ini payok. pure payok Hanuman oh ini mastora harus hasil labaunya ompray mastora harus hasil labaunya gitu nih Oke jelek baik. Ini bedor ke dekat Hagramas B manajer nih Bima ini Corona nih Bima ini
Mai. Lastaw za joma malai janane alaspa thangkan jobbai da lastaw जों जानसै दे मा होयो नायनि र जानायाव दा खामानि मावाखै खिन्थु मोनसिबो लास्टाव जाबाय आं नै लायबालाय बेहाव बोरै औ नों मानो रानदों नोंखौ खामानि मावहोनाय नुबा आंहासो रायहरजागोन दा मानसिफोरजों सिमिखौ मावनो मावहोदों आयौ दहाय फुङाव जों लाब्रा हानाया नै दालि नांथ'लाहाय माबायदि जादों जानायनि र' लाब्राजों खबसे ना गोथावानो जाखागोन नायनायावथ' जि गोथाव नुखागोन जों गामिनि गावबुरा आदै नै अमा गोथाव गोथाव जादोंहाय ओंख्रिफ्रा लासै लासैनो सौफैबाय थागोन बा जों नै